गामिनि जिहेतु दाख्लैबो आङो जेएम सारखौ लेंहरनानै माखासे गोनो गोथो जानाय समाव आं लेंहरनानै सारजों रायज्लायदोंमोन आरो नाथाय बिथांमोननिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनैनि थाखाय आरो गोदोनिफ्रायबो मोनबोखायाखै जोङो माने हादान ओनसोलनि हिसाबै जोङो माने जेखौ नांगौ मोननाय लुगैनाय बायदि जों मोननो हायाखै बेनिखायनो जोङो दिनै गासैबो आंनि जिहेतु दा उनाव थालांनाय जाहाथे माने बिपिएफनि हान्जाखौ आङो गासैखौबो जाहाथे माने ज' जथायनानै जोङो बिदिजों जानाय नंला होननानै जों इउपिपिएल हान्जायावनो जों दिनै जगदान होनो ओंखारनाय जादों। जोङो दिनै दा एमप्लयमेन्टखौ बिथांमोना खोन्थानो हागोन बेसेबां जनसंख्या जाखो जिहेतु माने 28 जन जानो हाबाय ओमफ्राय माखासे बाखिया बेस्थ'आव दङ ओमफ्राय बिसोरबो गासैबो आंनि आखायावनो फैजोबखाबाय। आं बेखौ सिगांनि समाव आङो बिराद माने सिरियास लादोंमोन बिपिएफनि जानानै बिराद खस्थ' लादोंमोन आरो खामानिबो मावनो ओंखारदोंमोन नाथाय जोंनाव प्राइमारि गैया मा गैया हिसाबै जोङो खुंग्रिं प्राइमारिजों लोगो जानानै नाथाय जोंनि खुंग्रिं प्राइमारिनिफ्राय जोङो जेबो अनसुंथाइ मोनाखै जोङो लाइमुथि प्राइमारिनिफ्राय बोखावनानै जोङो खुंग्रिंनि प्राइमारिजों जों लोगो जादोंमोन आरो जों एटाच खालामनानै जोङो माने खामानिखौबो ज' मावदोंमोन नाथाय जोंनो जेबो अनसुंथाइ होयैखाय जोङो दुखु मोननानै आङो बेक्तिगत आङो गाज्रि मोननानैनो आङो आंनि उननि जाहाथे माने आइ आफामोनखौ गासिखौबो आङो इउपिपिएलआव लाबोजोबनो होननानै आं माने मिजिंथिना थाबाय। दिनैनि दिनाव आङो जाहाथे माने गासिबो सासेबो थाबोनो मोननाय नंला होननानै आङो माने गासिखौबो जमा खालामनानै जिहेतु माइनावपुरि हाब्रुबारि जोङो साफा सानै दङ मानसिखौबो जाहाथे माने खना खनला दङखौबो आं लाबोजोबगोन आं बेखौ मिजिंथिखायबाय। इउपिपिएलनि जानानै जाहाथे माने जोंनि अनसुंथाइफोरखौ जाहाथे सुफुंगोन आं बेखौ आसा खालामदों। जोंहा जोंनि बे परिबेसा गाज्रि लामानि दंग'नि आरो स्कुलनि बायदि बायदिनि जिहेतु मोनथायखौ जों मोननो थाखाय जोङो इउपिपिएलनिफ्राय आसा खालामदों आरो जोङो दाबो बुंनो थाङोबा जोङो दंखल गंसे गैया स्कुलाव प्राइभेट स्कुल आरो जोंहा लामायाव दा नै औवा जेंलाबनिबो जोङो एसेबो थाइसेबो जोङो माने मोनबोनाय जाया जोङो रायजोयैनो खाङै खाङै मावै दिनैसिमबो बोराय हाबलायबाय माने बिपिएफआव थायै थायैनो दायो जोङो माने इउपिपिएल सरखारनिफ्राय जोङो दा माने बेखौ जोङो माने गांनाय उखैनायखौ माने सुफुंनानै होगोन आं बेखौ आसा खालामदों आरो